हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो सासे जौगाफुनाय फावखुंग्रि बिथां करिश्मा बर' बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, करिश्मा बर' बिथांनि गुबै मुङानो जादों करिश्मा बर'आनो। बिथांनि निक नेमानो जादों कृष्णा आरो रानी। करिश्मा बर' बिथांनि जोनोमानो जादोंमोन बिथांनि अफिसियेल पेजनिफ्राय मोननाय बादिब्ला 1999 मायथाइनि 25 फेब्रुआरियाव। बिथांनि गामि एबा जिल्लायानो जादों बाक्सा जिल्लानि बागानपारा एरियायाव। दायो बिथांहा नखराव बिमा बिफाजों लोगोसे सासे फंबायबो दङ। बिफानि मुङानो जादों सनेश्वर बर', बिमानि मुङानो जादों निरु बर' आरो फंबायनि मुङानो जादों निबिर बर'। करिश्मा बर' बिथाङा स्कुल लाइफखौ फरायदोंमोन बागानपारा हाइ स्कुलावनो। बेनि उनाव डिग्रीखौ कमप्लिट खालामदोंमोन बिथाङा धमधमा आनसलिक कलेजाव। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखायो जे बिथांनि मोसानाय आरो फाव खालामनायफोरा जोबोरैनो एक्सपार्ट जाजोबो। मानोना बिथाङा एक्टिं आरो मोसानाय सिगांफोरनिफ्रायनो कर्स लाबोगासिनो दंखायोमोन। दाबो बिथाङा एक्टिं लाइननिनो सासे फोरोंगिरि हिसाबै खामानि मावनानै दङ होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर, करिश्मा बर' बिथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय फैजेननाय होननानै बुङोब्ला बिथाङा 2014 मायथाइयाव माया मुंनि आबुं बर' सावथुनाव सासे नैथि एक्ट्रेसनि लोगो महरै एसे फाव खालामबोदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेनि उननिफ्राय बिथाङा 2019 मायथाइयाव हायनामुलि 7, लकेल दावदै, लोखिसारा जावैसो बेफोरबायदि गोबां सावथुनफोराव बिथाङा फाव खालामबोदों। लोगोसेनो गोबां सुंद' सावथुन आरो मिउजिक भिडिअफोरावबो बिथाङा फाव खालामबाय। लोगोसेनो थांनाय बोसोरनिनो आबुं बर' सावथुन राहा मुंनि सावथुनावबो बिथांखौ फाव खालामनाय नुनो मोनबाय। लोगोफोर, दायो करिश्मा बर' बिथांनि रिलेशनशिप स्टेटासखौ नायोब्ला बिथाङा दायो रिलेशनशिपआवनो दङ होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो दिनैनि बे फावखुंग्रि करिश्मा बर' बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।